हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ गोदान भिडिअ लानानै बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आरो आङो। दासान्दि बोथोरा बिराद थान्दा जागासिनो दं लोगोफोर आंहा, ओमफ्राय दिनै फुरा गरम आरोखि। मानि थाखाय होनोबा आङो नै दा अफिसाव थांनानै दासो फैदों आरो लोगोफोर। फिसायनि अननायाव पार्सेल सफैलायबाय आरो लोगोफोर आंनि थाखाय। फिसाया आखाइ गोलाव ब्लाउस अर्डार खालामनानै हरदों नालाय, आं बेखौ लायनानै फैदों आरो लोगोफोर। जा गरम मोनबाय, साइकेलजोंसो थांदों आं लोगोफोर। एसे मा होनो बिदिखौ, गरम जानायनि साइकेल सालायलांबाय आरो आङो। साइकेल बोरायखौनो सालायनानै थांदों आं लोगोफोर। गोदानबो बायनो हाया नालाय, बेखौनो सालायसाबो आरो। माबायदि हरदों फिसाया, अननानै आंनो ब्लाउसखौ नायबानो जाबाय लोगोफोर। आं देखायलांगासिनो दं भिडिअनि गेजेरजों, नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ। पार्सेल लोगोफोर, पार्सेल साइकेलावनो दं, बख'बावाखै आङो। दाना नोंसिनो देखायसै आरो आङो माबायदि पार्सेला। नै गस्ला ब्लाउस आरो आखाइ गोलाव। नैबे आमलाय माबाखौ लाबोदां जानो होननानै। आमलाय पेकेटखौ आयौ लेथें फिथेंथारहाय। माथो बिदिसो दायसोसो जाबाय माथो। नै गांसे गोसोमथारबो नङा आरो बे, गोसोमहां मा होनो बिदिखौ, निलनिबो रासिन गोसोम आरो गोसोम। ओमफ्राय नैबे मोदोम खालार, बेयो मोदोम खालार लोगोफोर। हामगोना हामाथाय, मा साइसनि, माथो बयबो एखेसो हरला जोबखोलै। कालारखौ गाहा बेखौ फसायनानै हरथारबाय आरो बेयो, हौवानि फसायनानै हरनाय। नै लोगोफोर, आयु उल्थासो जाबायगोन, जारलासोहाय। र' गांसेखौबो नायबावनि, उल्था जादों गांसेया। गोसोम गोफाखौसो फसायना हरथारबाय आरो बे, मानसि गोसोमावनो। मानसि गुफुरबालाय बेरबायमोन, मानसियानो गोसोम नालाय बेरनो नागिरा। नै गस्ला ब्लाउस सायावसो गानफाबाय आं लोगोफोर। माबायदि नुखो, आयौ मासि फालाहाय बिखुङालाय, आं बिदिबा गाननो बायोहाय। माबायदि नुखो लोगोफोर, कमेन्टआव खिथाहरदो। गोसोम गोफा फसायना हरखादों आरो, मानसि गोसोमाव ओरैनो नायजाथारखाथारा, थैखागोनसो। आयु बिखुङा फालाद्रायथारहाय, बोरै गाननांगौहाय, बाराबा बागारोहां। नाय फुरा गाननानै देखायबाय आं लोगोफोर। माबायदि नुखो कमेन्टआव खिथाहरदो। भिडिअखौ दोनथ'लायनानै गाननानै देखायबाय आं नोंसिनो। कालारखौनो बोरैबा फुरलि फुरलाखौसो हरबायबा हौवायानो, गाननांसिगोन बेखौनो। हौवानि अननाय माथो खालामबावनो। बेनोसै आरो लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो। फिसायनि पार्सेल हरनायखौ, फिसायनि अननानै हरनाय, गाज्रिबाबो मोजांबाबो गानसै आरो। आखायालाय गोलाव आरामथार, ओमफ्राय बे बिखुङानो फाला लाद्राय, बिखुं फाला लाद्राय मोनद्रायदों आरो आङो।
एसे बेयो अभार गुवारथार। नेक्स्ट भिडिअआव दसे लोगो मोनगोन लोगोफोर। दसे ओरैनो सामथिं भिडिअ खालामबाय आरो आङो। अननानै नायनानै कमेन्ट खिन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों।